left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste. Hello, logover जों दिनै दारागाव दुगैफैदों नै लोगो दङ सानै बियो जाबाय गनेश जाबाय मिजिं आसोला दुगैनो थाखाय बिराद एक्साइटेड जाना दङ दारागाव दैमायाव बिराद गरम दिनै ओमफ्राय जों आरो गिदिं गिदा फैगावबायना निकासियाव पुलिस दङो जों गामि गामि गिदिंना फैबाय आरो थेवबो मोनफैथारबाय खस्थ' मथ' बिराद गरम नै बिराद सान्दुं दैमायावबो नाथाय भिउसा बिराद मोजां आरो हाजो दङ साइड साइडआव ओमफ्राय दै बोहैगासिनो दैमानि आवाजआ बरिया साव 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 होनलायलांदों लोगोफोर नायलांदो भिउसखौ आं देखि फट' लागासिनो जाबाय खिबो दोङो दखान माबा माबि दा देखायगोन आङो नै दैमाया नै बोहैगासिनो आरो ओमफ्राय ओजों हाजो साइड साइडआव बरिया थान्दा थान्दा दुगैनांसिगोन दा बिराद गरम जाबायबो बोथोरानो बिराद गरमखा नै आसोलफोरा मालाय फट' लागासिनो सोर बोरै मोनदों मानसिफोरा दुगैगासिनो गिदाव बरियाना आसोल Close till I get up. Time is barely on our side. Laga dugagasino जों दा laga goroma Korea mar manci Lands through the highways till my shadow turns to sun rays, and